Nah, kena lu ciar nah halai ya dah. যত না আরো থামাই কি আর বেলাবো Ada di pa. Ano ba rin? Nambah. Satu lagi sini. Sini yang muka karting na. Nikil telengga. Bukan muka. Dalam. Sini udah gaji sih labong ni. Bala kena hambai. Cung tini cini purba behlawari. Edisi village ni bising thuijak. Cini khoroksa. Cini no khoroksa adong. TIPRA MOTHAni ti board committee ni bo khoroksa member. Buthanai 10-12 दिन सिगां लांमा सासे थाखा बिनि सरि जाया बाय दाबो जोंबना चिनि पर बेहलाबारि ते TIPRA MOTHA जत मिलिराय किसे बं नखुंनि पाइथाक नि कैसा नखुंनि कन्डोलेन्स सर्भिस नि बंगे ब्रनो चुंचुबाने नि फैजा के बेलेक खारि मुसि जा बं बुसा चिगन खावनि न किबिक लांका चिनि ताखो निखिल तेलेंगा गाय बिनि बुफा गाय देवेंद्र तेलेंगा के बेलेक खारि मुसि जा जों ब्रनो नखुंगो जे चुक्ति जों किसे बंनि पाइथाक नि नखुंनि तेरा दिननि बागै जों ब्रनो किसे चुबा फैया महायनो जों बुसकानि सालगो बनि थिनांनि हामग्रेन बंगे बंचे रोंनि बंगे जों वानसुलायनाय बेलेक खारि मुसि जा ब्रनो बायगे जों सुबायमा ओमफ्राय समस्यानाय जतन जा फैमा फैका चिनि TIPRA MOTHAनि जत आदं रक चिनि कय पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि वर्किंग प्रेसिडेंट ते चिनि जत TIPRA MOTHAनि ते ब्लॉक कमिटी नि वाइस प्रेसिडेंट ते जत आदं रक बेलेकना हामबाय जों जत तिनि जगा पालके ब्रनो किसे बंनो खुनि सुगिया जरावा लगिरिवै ब्रनो चुबा मागे हामबाय